मोनसे समनि मेंनो रोङि एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनाय समाव 1989 नि मे दानाव साहा इउनिट गगामुग एबसु भलन्टियार्स फर्सनि चेयारमेन बिनि उनाव इं 1997 मायथाइ फेब्रुवारि दानाव सिमेन्ट सापरियाव गगामुगनि मुस्रि प्रबाद बसुमतारी बिथांनि मासि सामलायनायाव दाफुंजानाय धेमाजि डिस्ट्रिक्ट VLT दानायाव BLTनि एग्जिकिउटिभ मेम्बार बिबान लाना बर' हारिनि रायजो दाबिनाय आरो माहारि दानायाव दावहारु मुंजों सिनायजानाय आरो 2009 मायथाइयाव आसाम गभर्नमेन्ट एलिमेन्टारि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार साख्रि मावना जाखांबोनाय उन्दै फरायसाफोरनो सोलोंथाइ होबोनाय मिमां गगामुग हालामनि बिथां मुस्रि दैथुन स्वर्गियारि बिथाङा थांनाय 13 फेब्रुवारि 2020 खालाराव रुंसारि जालांबाय। बिथांनि दिनै बान्द्रा आसार बिथांनि जिउमानि गोजोन हास्थायनानै BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी आरो गगामुग MSCनि EM मानगोनां प्रबाद बसुमतारी मोना दान्दिसे सम बिथांनि बान्द्रा आसाराव नुजाथिनानै रुंसारि दावहारु स्वर्गियारि गोसोखां खाम्फायाव बिबार बावदों आरो बिथांनि जिउमानि गाहाम हास्थायनानै इसोरनाव आरज गाबदों। BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सोंथियाव बेबादियै फोरमायो। दिनैथ' फंबाय दावहारु स्वर्गियारिनि जि श्राद्ध बावहाय आं सफैनो मोननानैहाय बेखौनो बुंनांगोन जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा सासे सुबुं बिदाय जायोबा बेथ' दुखु गोनां जों दुखु मोनलायो दुखु फोरमायनोबो गोनां जोङो बाथ्राया जाहैबाय दावहारुआ जोंनि गेजेरावहाय एबा जोङो मोनसे सम फैदोंमोन जाय समाव जोङो ज' हाबा मावदोंमोन आरो हाबाया मा हाबा मावदोंमोन जोङो बर' हारि थांनाय थैनायनि रैखाथि थामोन्थानि बाथ्रा लानानै जोङो जयैनो हाबा मावलायदोंमोन। बुंनो थाङोबा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनथाम राजखान्थि दाबिखौ लानानै सोमावसारदोंमोन। जेरैहाय 1 नं दाबि दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावहाय संकसनिफ्राय सदियासिम आलादा बड'लेण्ड रायजो दानाय बे 1 नं दाबिमोन। नैथि दाबि दंमोन बुरलुंबुथुर दैमानि खोला सेराव रायजो जानाय बर' बा ट्राइबेलफोरनि थाखाय नीलाचल अट'नमास काउन्सिल दानाय आरो थामथिया कार्बि आंलं बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मोनहोनाय बे मोनथाम दाबिखौ लाना दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि दैदेननायाव 1987 मायथाइनि निबारसिनिफ्राय मोनसे गोख्रों सोमावसारनाय आसामाव भारतआव बेयो जादोंमोन आरो बे सोमावसारनायनि गेजेरजों जोङो हाबा मावबोलायदोंमोन बिबान लानानै बे समावहाय दावहारु फंबायाबो जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय जोंबो बाहागो लानायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव हाबा मावनायाव बियो भलन्टियार फर्सनि सासे मैखोम बा गोख्रों दैदेनगिरि बा बिबान लानानै बेबो खामानि मावबोदोंमोन। दा बे फंबाया उनावहाय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों आरो BPSCनि दैदेननायनि गेजेरजों गिबि खेब गोरोबथा जायो BSc बेयो 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारियाव जादोंमोन। दा बे BSc गोरोबथाजों बर'फोरनि जेबो दाबि दावाफ्रा जों लुबैनाय बायदि जायैखाय बे BSc गोरोबथाखौ जोङो नाथ्रोदफिननो गोनां जादोंमोन आरो जोङो आलादा हादोरनि थाखाय सोमावसारफिननो गोनां जादोंमोन। बिनि उनावनो जोङो इं 1992 मायथाइनि 18 जुन खालि बड' लिबारेसन टाइगारखौ दादोंमोन। दा बड' लिबारेसन टाइगार दानायनि BLTखौ दानायनि समनिफ्रायनो दावहारु स्वर्गियारि फंबायाबो जोंजों लोगोआव दंफायोमोन BLTआव दंफायोमोन खामानि मावदोंमोन गोख्रैनो बाहागो लाबोदों। दा बे बाहागो लाबोनायनि गेजेरजों बुंनो थाङोबा बर'फ्रा सोमावसारनाय दासिम 3 गोरोबथा खालामबाय मोनसेखौथ' आं दहाय बुंबायानो। दा BLTनि सोमावसारनायनि गेजेरजों BLT भारत सरकार आरो आसाम सरकार जोङो 2003 मायथाइयाव नैथि बर'नि गोरोबथाखौ खालामनो मोननाय जादों। बियो भारत संबिजित गनायथि गोनां मोनसे गोरोबथामोन। बेनि उनावहाय बेजोंबो आरो गोजोनाखै बर'फ्रा ओंखायनो आरो आलादा रायजो नागिरनानै सोमावसारनाय जाफिनबावदोंमोन। दा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'फ्रा आरो थामथि खेबनि गोरोबथा खालामबावो। बे गोरोबथाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फ्रन्ट लाइनाव थानानै गोरोबथाखौ खालामनाय जादों। बेनि उनाव NDPनि 2 हानजा आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जयै जोङो बे गोरोबथाखौ खालामदोंमोन। दा बे गोरोबथानि गेजेरजों मा मोनखो मा मोनदों बे दा जोङो NSL स्टेजाव दंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा दा जागायनायसो। बिटिआरखौ लानानै खामानि मावनाया दाबो जोबाखै गोबां क्ल'ज इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ आरो गोबां जोंनि दाबि दावाफ्रा बा जों लुबैनाय बायदि सरकारनिफ्राय आदाय खालामनांगौ दाबो दङ। ओंखायनो बड'फानि जि मोनसे बर' हारिखौ गेरेमसा बर' हारि दानायनि
जि मोन्थोरजों जोंखौ ज' लानानैहाय बा बर'फोरखौ फोजाखांनानै सोमावसारदोंमोन बे थांखि मिजिं सिमांफ्रा दाबो जाफुंजोबाखै। दा आद्रा मिजिं थांखि सिमांखौ लानानै जोंनि गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्राबो बिदाय जालांबाय आरो सोमावसारनाय समावथ' गोबां जोंनि आइ आफाया बुख्रुबजादों जेल जानांदों आरो बिदिनो सोरबा जिनाहारि खालामजादों आरो जोंनि रायजो नागिरनायाव गहपुर लखिमपुरनि बाथ्राफ्रा जोङो गोसोखांनांगोन। खेबनै हारसाफोरजों दाङा हाङा जालांदों, गोबां बर'फ्रा बुथारजादों, जिउ बावनांदों। दा बेनि गेजेरावबो जों लुबैनाय बायदि दासिम जाफुङैखाय दाबो बर'फ्रा गोजोनाखै बुंनो थाङोब्ला आरो सोमावसारनायनि जि मोनसे फिथाइ बे फिथाइखौ जों लुबैनाय बायदि मोनाखै। दा बे उनावहाय मा मोनसे सोमावसारनायनि बारहावा फैगोन बा फैया बे जों नेथ'बावनांगोन। थारैनो बर'फ्रा दाबो गोजोनाखै जों मोनथिनाया आरो जोंनि मुंख्लंफोर बा जोंनि जायफ्रानाखि सोमावसारनायाव गोग्गोमै मैखोमै बाहागो लाबोदोंमोन बिथांमोनाबो जि थांखिखौ लानानै सोमावसारदोंमोन बेबो आद्रा जानानै थानायलाय जोङो जोंनि बे मुंख्लंफोर जोंनि जायफ्रानाखि सोरगोयारि जालांबाय रावबो बावहाय गोजोन लाङाखै होननानै आंहा फोथायनाय दङ। ओंखायनो आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जोङो सुफुंनो थाखाय बर'फोरनि गेजेराव दिनै खौसेथिनिबो गोनांथिया दङ दाबो आरो बर'फोरनि गेजेराव दा खौसेथिखौ लानानै जोङो मोनसे लामाजों आगान सुरनांगौ आं फिल खालामबाय थायो, आं मोनदांबाय थायो बा आंनि नोजोरनिफ्राय बर'फोरनो दा खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय नांसिगौ। इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोल बेखौ बर'फ्रा जयै खालामनो हायोबा बावहायनो जोंनि आद्रा थानाय थांखि मिजिं सिमांखौ जों सुफुंनायनि बा जाफुंहोनायनि बावहाय खाबु दंथारो। जों बे फारसे गोसो होनाय खामानि मावलाङो। थेंक इउ। 2022 मायथाइयावनो बिथाङा 2 फेब्रुवारिमोन 2 फेब्रुवारियावनो बिथाङा जिउ गोमालांदोंमोन। दा बिनि दिनै 2 नं मानिकपुर गामिनि रायजो राजाफ्रा आरो न'खरा जयैनो लोगो नांनानै बिथां सोरगोयारि दैथुन स्वर्गियारि बा दावहारु स्वर्गियारि आरो बुग्लाबो होनो बेखौ आरो अनेक नाम दं बेहा बिदि गोदो नाम मोन्दोंमोन बेयो बिदिनो। दा बिनि आसारखौ माने बान्द्रा आसारखौ दिनै खुंफुंनाय जादों। दा बेवहाय मानगोनां BKWCनि चिफ मानगोनां गाहाय मिनिस्टार बसुमतारी बिथाङाबो फैदों। मानोना बिथाङा सासे दावहारु स्वर्गियारि बा दैथुन स्वर्गियारिया सासे मिलिटेन्ट अर्गेनाइजेसननिफ्राय फैनाय मानसिमोन। मानोना बिथाङा BSC एकर्डआवबो बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन। बर' फरायसा आफादनि जा आन्दलनमोन डिभाइड आसाम 50-50 बे आन्दलनाव बिथाङा भलन्टियार्स फर्स हिसाबै खामानि मावबोदोंमोन जिल्लायाव आरो बिदिनो आन्चलिकआवबो खामानि मावबोदोंमोन, प्राइमारियावबो मावबोदोंमोन, बिदिनो बहुद खामानि मावबोदोंमोन। दा मावखांनायनि उनाव बिथाङा BSC एकर्ड जोबखांनायनि उनावहाय BSC एकर्डखौ मोजां मोनैनि जाहोनाव माखासे जोंनि अर्गेनाइजेसन लिडारफ्रा रायलाय होनलायनि गेजेरजों आरो पुनराय बर' आन्दलनखौ संकसनिफ्राय सदियासिम मोनसे आलादा बर' रायजो नांगौ होननानै दाबि खालामफिनदोंमोन। दा बे खालामनायाव बिथाङा दैथुन स्वर्गियारि बिथाङा गोग्गोम मैखोमै बाहागो लादोंमोन आरो बिथाङा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बे हाबाफारिखौ गोसो मोदोम होनानै मावबोदोंमोन आरो मावलांबाय थादोंमोन। दा बिथांनि जा नाजानाय बे नाजानायखौ जोङो नुदों आरो बे हिसाबै बिथाङा BLTनि आन्दलनाव मैखोम भाबै बाहागो लानानै गावनि न'खरनि जा अबस्था बा रायजोफोरनि अबस्थाफोरखौबो बिथाङा नोजोर बोनानै खामानिफोरखौ मोजाङै मावलांदोंमोन आरो बिदिनो बहुद मोजां खामानि मावबोदों होननानै बयबो बुंदों। बेनो रायजोफोर बुंनाय माने बेनो मोजां होननानै जोंबो हमनांगौ आरो मावदोंबो बिथाङा। बिथांनि नाजानायावनो दिनै जोंनि जायगानि जा थासारि बे थासारिफ्रा थिग थागैनो फैबाय थादों। दा बिथाङा सासे दावहारुल' नङा, बिथाङा सासे फिल्म एक्टरमोनबो। फिल्मावबो बिथाङा रल लाबोदोंमोन। बिदिनो बर' सिनेमा नोलोबारियाव गिबिसिन खेब माने सिनेमा दिहुनजेनदोंमोन बिथांमोना। दा सिनेमानि नामखौ बावबायलै फंबाय, खिन्थु दानसोरां सिनेमा बर' हारिमुनि मोनसे खामानि मावबोदोंमोन बिथाङा आरो बिथाङा खोब बेफोरावबो इन्टारेस्टेड दंमोन आरो बेराफारसेथिं जाथिनि खामानि मावनायावबो इन्टारेस्टेड दंमोन। दा बेखौनो जोङो आसा खालामो इयुन जोलैफ्रा जाहाथे बिथांनि आदर्श बायदियै जाहाथे मावलांगोन साननानै जों आसा खालामो। आरो लोगोसेयैनो
जोङो सुबुनसिरि प्राइमारि एक्सबिएलटि वेलफेयार ससाइटिनि जानानै बिथांखौ जोङो जेबो होनो हायाब्ला बिथांनि जा बान्द्रा आसार बेवहाय मैखोमैनो बाहागो लाफाफैदों आरो बिथांखौ हेफाजाब होफैदों बिथांनि न'खरखौ दा बेखिनिखौनो आङो बुंनो सानो आरो आन्दलननि समनि खोथाफोरखौ बुंलायाबाबो जासिगोन मानो होनबा बिथाङा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों आन्दलनखौ खालामबोदोंमोन दा बिदिनो बहुद एक्सिडेन्टेलबो जाबोदों गेजेराव बिथाङा बिएलटिनि आन्दलन जोबखांनायनि उनावहाय साख्रि एलपि स्कुलाव सार्भिस मोनसे मोनदोंमोन आरो बे सार्भिसा बिथाङा मावजोबनो हालाङाखिसै मानो होनबा उन्दै बैसोआवनो बिथाङा जिउ गोमानो गोनां जाबाय आरो बेराफारसेथिङै न'खराबो सेरखम मोजां अबस्था नङा दा बे हिसाबै बिथाङा जि गावनि जा मावलांनाय खामानिफोर बेखिनिखौनो न'खराव गथायना गालांबाय बिथाङा आरो बे हिसाबै जाहाथे न'खराबो एसेबां आफसुस होनाय गैयाब्लाबो दङ खिन्थु साख्रिखौ फुरायै मावजोबलांनो हायोमोनबा मोनसे मोजां माबा मोनसे जागौमोन होननानै आसा मोनसे खालामदोंमोन खिन्थु दुर्भाग्यजनक गावनो गावनिबो खोथाफोरखौबो खोनासंलाया जाहैबाय बेराफारसेथिं मास्टार होननाय बुंबाय एलपि स्कुलनि मास्टार होनबाथ' आरो मायाव गब'यो जोंनि मानसिफ्रा दा बे ट्रेडिसना जोंना गोदोनिफ्रायनो जाबोनाय हिसाबै बिथाङा बे आदर्शखौ लाफ्लांफैदों दा लाफ्लांफैनानैनो बिदिनो जोंथ' बेखौसो नुहुरो दा जोंथ' बहुद बार बादा होदोंमोन संगठनाबो जों बादा होदोंमोन खिन्थु बिथाङा जोंनि बुंनायफोरखौ खोनासुयैलाय अबथिराया जिउ गोमानो गोनां जाबाय दिनै आरो माथो बुंबावनो आं बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। गगामुगनिफ्राय बिमल गयारिनि रिपर्ट रिलाइभ निउज 24। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।